बे समाव मोनसे गोनां रादाब थाद'नाय गैयै रोजा अखा हानाय आरो हा गिसिखानायनि जाहोनाव अमरनाथ यात्राखौ दोनथ'नाय जादों। बोथोर बिगियान बिफाना गोदान सांग्रांथि फोसावदों। भारतारि बोथोर बिगियान बिफाना काश्मीरनि थाखाय रेड एलार्ट फोसावदों। भारतारि बोथोर बिगियान बिफाना सांग्रांथि होदों दि फैगौ 24 घन्टायाव गुबैयै खोला काश्मीराव रोजानिफ्राय जोबोद रोजासिन अखा हानो हागौ। मख'नो गोनांदि बुधबारनि मोनाबिलियाव अमरनाथ यात्रा खालामनायाव थाद'नाय गैयै रोजा अखा हानाय आरो हा गिसिखानायनि जाहोनाव गोथार थावनि दावबायग्रा सासे आइजोनि जिउ गोमायो आरो 3 सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया गेजेर काश्मीरनि गांदेरबल जिल्लायाव बालटाल लामानि रेलपट्री ओनसोलाव जादोंमोन। थैनाय आइजोखौ राजस्थाननि 55 बोसोर बैसोनि सनाबाई होननानै सिनायथिनाय जादों। जोखोम जानायफोरखौ बालटालनि बेस केम्प देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय जादों आरो बिसोरनि थासारिया दायो मोजां जाबाय होनना खौरां मोननाय जादों। गाज्रि बोथोरनि थासारिखौ नोजोर होनानै खुंथाया अमरनाथ यात्राखौ 19 जुलाइसिम दोनथ'दों। गोदान गोथार थावनि दावबायग्राफोरखौ जम्मू, बालटाल आरो पहलगामनि भगवती नगरनि बेस केम्पनिफ्राय आवगायनो गनायथि होनाय जायाखै। बबेखानि बै गोथार थावनि दावबायग्राफोर जाय सिगांनिफ्रायनो अमरनाथ दन्दर थानसालियाव दङ बिथांमोनखौ मोन्नैबो लामाजों गाहायाव फैफिननो गनायथि होनाय जादों। भारतारि बोथोर बिगियान बिफाना काश्मीरनि थाखाय रेड एलार्ट फोसावदों। बिफाना सांग्रांथि होदों दि फैगौ 24 घन्टायाव गुबैयै खोला काश्मीराव रोजानिफ्राय जोबोद रोजा अखा हानो हागौ। मोनसे सांग्रां सोनाबारि हेंथा आरो मौसुमि बारनि जाहोनाव गासै ओनसोलाव गोबां अखा हानायनि आसा दङ। 3 जुलाइनिफ्राय जागायजेननाय अमरनाथ यात्रा दावबायारिफोरा दासिमाव 2,47,000निबो बांसिन गोथार थावनि दावबायग्राफोरा अमरनाथ दन्दर थानसालिखौ दर्शन खालामखांबाय। बे दावबायनाया 9 आगस्तसिम सोलिगोन। खुंथाया थासारिखौ नोजोर होगासिनो दङ आरो जेब्लानो बोथोरा साबसिन जायो आरो लामाफोरखौ रैखाथि गोनां साननाय जायो दावबायनायखौ जागायफिननाय जागोन। गोथार थावनि दावबायारिफोरखौ श्री अमरनाथ श्राइन बोर्डनि वेबसाइट jksasb.nic.in आरो कन्ट्रोल रुमजों सोमोन्दोआव थानो खावलायनाय जादों।